BTC खौ जोंनो दादों आरो बे BTC खौ सालायनो थाखाय बे BTC आव गणतान्त्रिक प्रक्रिया लाबोनानै गासैबो प्रक्रिया लाबोनानै BTC आव रायजो जानाय बिभिन्न जाति गस्तिखौ खौसे खालामनानै जौगानायनि खामानि मावनो थाखाय जोङो BPF दोलोखौ जोंनो जादों। दा गेजेर समाव माखासे खारनाव एसे सम दस्रा दोलोआव थांनानै खामानि मावनाय जादोंमोन। नाथाय जोङो BPF नि दैदेनगिरिफोरजों मोजां सम्पर्क लाखिनानै आरो हाग्रामा महिलारिखौ राजनितिक भाबै आरोबाव बोरैहाय बांसिन माने शक्तिशालि खालामनो बेखौ खालामनो थाखाय UPPआव थांनाय जोङो गासैबो गिदिंनानै आंनि समस्ति आंजों जाय बिथांमोनहा फैफादोंमोन बिथांमोनखौ मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय दिनै प्रथम रानिखातायाव एराउन्ड 300 आरो क'क्राझाराव नै दा एराउन्ड दाहायबो 300सो जयेन जागासिनो दङ आरो बिदिनो दादगारि दाउस्रि थाइखाजरा जेसेबां दङ गासैखौबो लाबोफिनजोबनाय जागोन आरो जुदि जायो बेवहाय BTC सरकार बायनायनि खुनु खोथा गैया। बेवहाय दङ राज इनस्टिटिउट BTC आव जिहेतु गैया सेक्रेटारियाव जिहेतु गैया बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय जागोन होननानै कनस्टिटिउसनाव एमेन्डमेन्ट लाबोदों आरो मोनसेया जाहैबाय BTC आव 34टा समस्ति दङ बेखौ 60टा समस्ति बानायनायनि एमेन्डमेन्ट लाबोगोन आरो बेबायदिनो माखासेया जाहैबाय अफिस अफ प्रफिटआ जाहैबाय BTC आव सोरबाया मेम्बार जानानैबो MLAबो जानो हायो MPबो जाबावनो हायो मोननै पस्टआव थानायाव माखासेया जिहेतु अफिस अफ प्रफिट बे आयेना शेड्युलाव लागु जायाखै आरो मोनसेया जाहैबाय एन्टि डिफेक्शन ल एन्टि डिफेक्शनाबो 6 शेड्युलाव गैया ओंखायनो बेफोरखौबो शेड्युलावबो काउन्सिलावबो लागु जानांगौ होननानै दा 155 एमेन्डमेन्ट जागोन बे एमेन्डमेन्ट जानायाव BTC सरकारया माबायाव जुदि 60टा बारायनाय जायो समस्तिखौ 60टा समस्तिखौ रिडिलिमिटेड खालामनानै काउन्सिल इलेक्सना जेब्ला जागोन 2030 सनाव बे समावसो 2030 सनाव माने बे 60टा समस्तियाव इलेक्सन खालामनाय जादों बाहाय गभर्नमेन्ट बाया इन्टारिम काउन्सिल जाया दिनैनि दिनाव नोंथांबायदि सासे UPPआव थांनानै नोंथाङा दिनैहाय BPFआव फैफिनबाय आरो नोंथांजों लोगोसे UPPनि माखासे लिडारफोराबो BPFआव ओंखारनानै फैबाय अब्ला UPPनि थासारिया माबायदि बिस्रा माबा मोनसे गोहोम खोख्लैगोन UPPआव मोनसे कंक्रिट आइडिया आरो पलिसि लानानै खामानि मावनाय आं नुवाखै आंबो UPPआव थाहैनानै UPPखौ स्ट्रेंथेन खालामनो दैदेनगिरि बिथांमोनजों हाइकमान्डनि मानसिफोरजों आं गोबां सावरायदोंमोन आरो गोबां आं खामानिबो मावदों आं दा बेफोरखौ बुंला खिन्थु UPPआव मोनसे कंक्रिट मोजां पलिसि लानानै खामानि मावनाय आं नुवाखै जोबोद गोनो गोथो कनफिउजिं जानानै दङ बिथांमोनहा दा नैबे इलेक्सनखौ बारहोनो थाखाय बिथांमोनहा जिखि पलिसि लाया बे पलिसिया साक्सेसफुल पलिसि जाया खारन दा नुनो मोनबाय जे प्रमद बर'आ BJPनि हेल्प लानानै इतिमध्ये MP जाबाय आरो दा बिथांमोनहा देखायनो नागिरदों जोङो BJPजों गैया मुस्लिम भट मोननो थाखाय आरो कंग्रेसजोंबो दासिमबो एलायन्स जायाखै जोङो कंग्रेसजों खालामगोन होननानै बिसोरो फावसायगासिनो दं कंग्रेसखौबो बेखौनो बुंनो नागिरदों कि जोङो BJPजों गैया नोंथांमोनहा आन्डारस्टेन्डिंआव गेलेगोन एलायन्स आरो आन्डारस्टेन्डिं बाहाय गोबां पार्टिखौ दङ गतिके जिखि पलिसि लाया UPPआ बाहाय साक्सेस जाया